Halo guys, आं दिनै न'आव रं फुनो नागिरदों। रं माने प्राइमार रं फुनो नागिरदों। खोरखि दरजा थारमाने रं फुननाय जायाखै प्राइमार। बे प्राइमारखौ आं दिनै फुननो थांगासिनो लोगोफोर। गासिबो आं रेडि खालामना लाजोबबाय नै नोंथांमोना नायनो हागोन नै। गासिबो नै आं दा रेडि खालामजोबबाय नै गासिबो। आरो फिन नैबे लाग्रा बानायबाय फुरा रेडि खालामबाय आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ। चलो Coba. Primer. Rong tinggal ke. Murah dengan lawak. Ini rong sudah dua. Primer rong. Murah sih kalau gitu. 친구도 잘 올라가 임마. 얼마 공 그래봐. 오카 하네요. 뒤로 못 타면 니. 프라이머. 롱 예. 이 오카 phải thằng này khai hơi khỏe vậy đúng không? Mari aku selesai dulu. Ini dulu ya, model ini juga. Model. Mencelang. मा मडेल होनोबा खोरखिखौ थिन फाला होनो नै बिदिखौ मोनथामखाय बिराद खस्थ' जायो फारसे फुननाया ओइ दरजा मोनथाम खोरखि मोनसे हाबाय होनबा ना प्राइमार नैबे दरजाखौ फुनखांबाय नैबेखौबो फुनखांबाय प्राइमार होखांबाय बेखौबो बे दरजाखौ बारा सिनो नागिरालै नैबेलाय नैबेबो फुनखांबाय लोगोफोरा थारमाने फुनबाय थानाय समावनो ओरैबायदि अखा ज्राव ज्राव हाना होदों थारमाने आवाजफोरखौनो खोनानो नागिरलाया ना
दा नै फुनखांनानै माने अखाया गैला आरो अखा नागारफिनबाय लोगोफोर फुनखांबायानो खावसेया गासिबो नै बे फुनखांबाय बेबो फुनखांबाय बे मोनथाम बेखौ फुनखांबाय बेखौ गासिबो फुनखांजोब्बाय नै दंबावो ओरै बेखौ फुनखांबाय नै बिसोरखौ फुनखांजोब्बाय खिन्थु सिनायनाय नङा ना बारा बेखौ फुनखांबाय नै बेबो दंबावो बेखौ फुनखांबाय नैबेलाय बेखौबो फुनखांबाय दा न'सिङाव नालाय बारा सिनायनाय नङा आरो ना नै बेखौनो फुनखांबाय फुनखांनानै जोब्बाय आरो ना दंबावो ओरै ओरै मोननै बे फुनखांबाय ओमफ्राय नैबे दरजा बे दरजाखौ फुनखांबाय बे फुनखांबाय ओमफ्राय मोनसे दंबावो नै बेलाय बेखौ फुनखांबाय लोगोफोर बिदिबा नोंथांमोना नायनानै माबायदि मोनो कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय लोगोफोर बिदिबा आं दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय बाय